बे गोदो जायफोरा बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय जिउ बावदोंमोन तथा आन्दलन खालामदोंमोन जों जेबो मोननो हायासै बेनिखायनो दिनै बे भेरगाव जिल्लानि बे बुग्रिबारि प्राथमिक बिद्यालयाव प्राय 300सो जोंनि गोजाम केडारफ्रा ज' जानानै जों दिनै फाइनाल सिद्धान्त लाबाय जों बे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जों इउपिपिएल दोलोखौनो सापर्ट खालामनानै देरहाहोनानै जोंनि बै गोजाम वार्कारफोरनि जों गोजाम बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि जाय दाबिफोरखौ जाफुंहोगोन होननानै जों आसा थाबाय बेनिखायनो फैबाय थानाय दिनाव जोङो दिनैनिफ्राय फुरा दमाव जोङो ओंखारबोदों आरो जों इउपिपिएलखौनो सापर्ट खालामगोन आरो बर'खौनो जों सापर्ट खालामगोन इउपिपिएलनि सेन्ट्रेल प्रेसिडेन्टखौनो आरो जों इउपिपिएल पार्टिखौनो जों देरहाहोगोन थांनाय 1987 आव जोङो बड'लेण्ड बिग्रायनानै जोङो 6 बोसोर आन्दलन खालामदोंमोन जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो जोंखौ बिथांनि दैदेननायाव जोङो बड'लेण्ड बिग्रायनानै आन्दलन खालामबोदों बे रोखोमनो बिदि नन भायलेन्स जों मुभमेन्ट खालामनाय जेबो सरकारा जेबो रोखोमनि जोंनो थांखि नाजावैयाव जोङो बिदिनो भायलेन्स मुभमेन्टजों फैनानै जोङो भलन्टियार फर्स बिदिनो गठन खालामबाय भलन्टियार फर्स गठन खालामनानै जोङो 6 बोसोर आन्दलन खालामनानै बिदिनो 1993 20 फेब्रुवारियाव जोङो सारेन्डार खालामदोंमोन जों सारेन्डार खालामनाय समाव जोङो गासैजों 375 जों केडार दङमोन बे भलन्टियार फर्सआ सारेन्डार खालामखांनायनि उनाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट डिसि कर्टआव जोङो सारेन्डार खालामदों बे रोखोमनि बेयाव सार्टिफिकेट होदों जोङो एसपि सुपारिनटेन्डेन्ट पुलिस अफिसारा बे रोखोम बिनि उनाव जोंनो जेबो रोखोमनि सरकारा जेबो रिहेबिलिटेसन जोंनो होआखिसै बिदिनो फैयै थिग बे रोखोमनो बिएलटि आरो आन्दलन खालामनानै बिटिसि सरकारखौ लाबोबाय बिनि उनाव जोङो हाग्रामा बिथां सिपनियाव जोङो थांनानै माबा मोनसे जोङो जेबो रोखोमनि जों मोननो हायासै बिनो रिहेबिलिटेसन जों बिनो थांदोंमोन बे समाव बे हाग्रामाया जोंखौ बुंबाय नोंथांमोनाथ' जेबो रोखोमनि रसा नांनानै फैयाखै होननानै जोंखौ बुंबाय माने हाग्रामाया बिनि उनाव जोङो बिदिनो जोङो फैयै दासिम जोङो जेबो रोखोम मोननो हायाखै जोंखौ माने ओरैबायदि माने गारनानै दोनबाय हाग्रामाया ओरैबायदि माने जेबो रोखोमनि जोंनो जेबो होआखिसै बिदिनो जोङो फैयै दायो बिटिआर जिथु माने सुक्ति जाबाय माखासे दफाफोरा जाफुंबाय बेयाव जोङो फैबाय थानाय नैबे बिसायख'थियाव जों गोदो हाग्रामा सरकाराथ' जोंनो जेबो रोखोमनि होआसै बेनिखायनो जों एबाराव जोङो बिटिआरनि दा माने बिसायख'थियाव जोङो गोख्रोंहै जोंनि एक्स बड'लेण्ड मुभमेन्ट एस'सिएशना जोङो माने इउपिपिएल पार्टिखौनो जोङो गोख्रोङै जोङो मदद होगोन होननानै जोङो मददथि होबाय जोंनिफ्राय गासै भेरगाव डिस्ट्रिक्टनि गासै गोदो गोलैसोना थाजानाय बेखिनि जोंनि भलन्टियार फर्सफ्रा बे बिटिआराव इउपिपिएल सरकार माने ट्रेक्टर छबिखौनो जोङो मददथि होबाय होननानै जों जोंनिफ्राय मदद खालामदों।